हेल' लोगोफोर माबोरै दङ? आंहाबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै आंहा बिमा बुरिया फुजायाव थांनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर। दख'ना गोजाम जाम गाननानै थांगासिनो फुजायाव सानथाम जाबाय। दिनै खनसे थांबावनोसै बिसथो नायनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो नै लेसियागाव मोनफैबाय आरोना। बेयावहाय माने जोंहा हा एसे लानाय दङ नालाय थिं बेरा होनानै दोनदों, बेखौ नायलांनो होनना हाबदों। गोदो हा लानाय टाइमाव बेखौबा सासे मानसिजों थाबथाहोजादों आङो। माने टाउनाव हा लानायनि टाउनद्रायबो नंखाया आरो जोंना, माने स्कुटि सालायबाबो ओरैनो मोनबाबो सालाया होनजादों। माने आं जा हाबा मावो बेखौ फसन्द' जायोसो आरो मानसिफोरा, ओमफ्राय गाव गाव मावनो हायिखायसो बोरैबा मोनदोंमोन आरो। आं मिथिखायो जों जे हाबाखौ मावदों बेखौनो दा फल' खालाम गावसोरबो बे खामानिखौनो मावगासिनो आरोना। माने जोंथ' बयखौबो लाजानोसो लुगैयो, गोदोनिफ्रायनो जों थिनबाय थाखायोमोनबो ला नोंसोरबो होननानै। माने जोंनाव बाजानाय गैया आरो रावखौबो ना। ओंखायनो खुगा दं होननानै रावफोरखौ जानला मोनला बाहायनो नाङा, माने गोसोआव थायो आरोना, मोनसे मेमरिबोल जानानै। दायो जोङो मोनफैबाय बिजनि मेलायावहाय। ओमफ्राय नोरै फार्स्ट हाबदों नालाय जोङो, दाख्लै सिगाङाव बिथिं हाबाखैमोन। ओमफ्राय नै मानसिफोरा फट' लासोलाबायदों आरोना। हेन्दलुमाव फैबाय जोङो दायो। ओमफ्राय नै फिसाजोखौ एसे लाहोबाय, आं लालायासै आरोना। महर मोखाङानो गैजा रोङा नालाय, खाराब नालाय, बेखायनो लालायासै आं, लाजिलायलाङोबो एसे। ओमफ्राय ओरैहाय देखायदों नै बर'नि दानाय लुनाय कालसारफोरखौ देखायनाय जादों आरोना। माने बेयावहाय आगरफोरखौ खिथिदों, मा मा आगर होनोमोनलाय, फारौ मेगन, दाउसा मोख्रेब, दिंखिया बिजौ, गुदाम आगर, इदिखौ देखायदों आरोना। दानोबोथ' रोंखाया नालाय। नै ओरैहाय नै जि दानायखौ देखायदों आरो। बर'निल' नङा आरो बेयावहाय माबा बेलेग बेलेग हारिफोरनि बे एसामिसफोरनिखौबो देखायदों आरोना, बिहु गामसा आरि बेफोरखौहाय। थ' बिदिबा नायलांफाबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो दिनैनि ब्लगखौ, मा मा जागोन। दायो जोङो ओंखारनोसै, नैबे नेग्रा खोमा आरोना, टेन्टनो ओंखारलायबाय नामाथाय। ओमफ्राय जोङो बैथिंजाय बेरायहैबावनोसै आरोना लोगोफोर। मानसिफोरा फैबायानो नै लोब लोबनो। जों फार्स्ट थांजेनबाथाय मानसिफोरानो गैयामोन आरोना। जों माने सानावनो थांदों नालाय, माबा माबि बायनो होननानै। ओमफ्रायो जोङो जेला दसे बेरायो आरोना, होमब्लाथाय बिराद मानसि फैबाय आरोना। ओमफ्राय जोङो दायो ओरै हाबफैबाय नै उवाल ना मा होनदोंथाय बियो, उवालनो। ओमफ्राय नै बेयो जाहैबाय थफसि, बाथोन देग्रा, आखाइजों दाननाय गोजा आरोना। ओमफ्राय नैबेयो मैखुननो आरो सोंदोंमोन आङो। ओमफ्राय नैबेयो दाउ आरोना, दंफांनि दाननाय दाउ। नैबे मा होनोमोनथाय बिदिखौ, सेरजा ना मा होनोमोनथाय। ओमफ्रायो नैबेयो जाहैबाय सेन्देल, दंफांनि बानायनाय सेन्देलखौसो लाबोनो लुगैदों आंहा। ओमफ्राय बियो नैबे जाहैबाय बाथा आरोना। बाथायाबो माने दाउनि डिजाइन लानानै बानायलायनाय आरोना। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय केटलि। केटलियावबा दै थागोन ना थायाथाय, दै दोनजागोन ना दोनजाया। ओरैहाय दङ नै महात्मा गान्धी बानायदों आरोना, दंफांजों दाननानै। ओरैहाय दं नै हालेवनाय देखायदों। ओरैहाय दङ रायदोंनि माबा माबि हेबनाय आरोना, मरा हेबनाय, सियार टेबोल बायदिसिना हेबनायमोन आरोना। ओमफ्राय आं देखायजोबनो हायासै, भिडिअ'आ गोलाव जाथारगोन नालाय। ओमफ्राय ओरैहाय दं नै इन्दि मुगानि जि आरोना गासिबो। ओमफ्राय ओरैहाय नै रायदोंनि सियारफोरा बेनो। नै इयावहाय दङ गस्ला, आर'नाइनि बानायनाय गस्ला आरोना, इन्दि पाटनि, बेबो इन्दि मुगा ना मा होनो, आं बारा मिथिलायलाङा दे बिदिखौ। ओमफ्रायो बेखौ बारा मोजां नुवाखै आरोना। नै बेखौ मार मोजां नुथारदों, नै कलाराव माबा होनायखौ आरोना, गोजा गोमो होनायखौ। ओमफ्राय नै सागङा 50 थाखानो आरो। आं सोंदोंमोन 50 थाखानि लानो नामा सानदोंमोन आरो। ओमफ्राय आंहा रेडिमेड दंखायोना, बेखायनो लायासै आरो। ओमफ्राय नैबे मैगं खादा, संग्राय आरि दङ बेयावहाय। ओमफ्राय नै माबा देलायग्रा क्रिम फानदों आरोना बेयावहाय। मोजां मोजां माने मोखांनि नानेखा सानेखा बिदिफोरखौ खारहोनो हायै जाहैदों आरो। आङो नैबे जेखाइखौ बिराद फसायदों आरोना, माने रियेलाव बिराद फिसा नुयो आरोना, ओमफ्राय मबाइलाव गिदिर नुथारदों।
माफ्लार जि साइज नुयो ने सोंलाय बेसेबां लायो 250 ओ कहाँ से हो आप लोग धेमाजी बहुत अच्छा दिखता है लाजायो ना 200 नि मोनगोनदां 200 में देगा धेमाजिनिफ्राय फैनानै मोजां दं मिसिं माने है बिसोरो धेमाजिनिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय फिसाजों अच्छा आप लोग भी ठीक है ना ये लाइक नया ये वाला है जरा ये ठीक है ठीक है ना रेड वाला समझा नहीं है ना हो गया ले लिया माफलार बाय बाय आयै मासि मोजां मोजां दि जेखाया नै जेखाया नै खबाया किउट खा नायलाय आयु नै आं बिदि बुस्थुखौ बिराद मोजां मोनो न'आव साजायना दोननो मोजां सरासति बानायलायनाय माबानि औवानि बानायनायसो नायो नै सोंलाय ये कितना का है 120 खाबाबो नायलाय दंफांनि गोजा नै सोलोंजायनि औवानि बायगोन औवानि खालार होनाय लाला नै खांख्राया नै माबाया जागोनलाय बियो खामजोबगोनसो बेलाय मा बुस्थु बियो मा बुस्थु बिबार फ्लावार जिरायसै आयो नै बियो मा बुस्थु नै इयो आयो रेक बानायनाय नै जि मोजां नै 1 2 3 4 था मानसि जाबाय होमबा नै लामनो दसेनो बेखौ नायखांबाय दहाय दायो जोङो नायखांनानै ओंखारबाय आरोना ओमफ्राय बै मेला मोनसेथिंजाय बेरायहैबावनोसै खेला गेलेहैबावनोसै ओमफ्राय नै मेलायाव बहुद गोबावनि उनाव बिदामोनखौ लोगो मोनदों आरोना आदा बाजैमोनखौ ओमफ्राय आब' बङाइगावनिफ्राय फैदों आरो बिसोरो नायनो आरोना बिजिनि मेला नायनो ओमफ्राय नै ओरै फैबावलायबाय आरोना बेयाव दसे गेलेखांनानै थांनोसै माने भिडिअ'आनो मेरला जाबाय आंना एडिट खालामनो टाइम मोनाखैमोन नालाय थ' बिदिबा बाय बाय लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय चेनेलाव गोदानबा अननानै भिडिअ'खौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर कमेन्ट हर बाय बाय